जोङो बर' बाजारखौ जोङो माखासे करापसननि लाइनाव जोङो रायज्लायनो थाङोबा जोंनाव PMGSY 2017-18 मायथाइयाव हमजानाय 3,19 लाख रांनि एड्रेसा जाहैबाय नं 1 बोरिपारा टु नं 2 बोरिपारा। दा बे लामाखौनो माखासे BPFनि दैदेनगिरिफ्रा बे लामाखौनो खामारगुरि टु दङागावआवसो बानायनानै होफुंनाय जादों। दा बेनिखायनो दा जोंनि प्राइमारिनि नं 1 बोरिपारा टु नं 2 बोरिपारानि जि लामा, बे लामायाव खमावबो मोनब्रै मोनबा गामिनि रायजो राजाफ्रा थाबायो। खालि बेवहाय बर'ल' थाबायामोन, बेवहाय दङ राजबंशी, बर', सुत्रधर आरो सावथालि। गुबैयै बे कमिउनिटिनि थांलाय फैलायनि लामामोन। दा बिथांमोनहाबो बे लामानि सायाव गोबां खुद्रिनानै दङ। दा बिनि अनगायैबो जोंनि प्राइमारियाव गार्लस हस्टेल होननाय मोनसे बरबाजार हाई सेकेन्डारिनि साइडआवनो गंसे गार्लस हस्टेल दङमोन। दा बे गार्लस हस्टेला दिनैसिमबो खेवजायाखै। खमावबो बियो जागायनायनिफ्राय दिनैनिफ्राय 10 आरो 9 बोसोरसिम जाबाय। दा बिनि थिकादारखौ जोङो दानि BPFनि 18 नं मानास सेरफां BPFनि केन्डिडेट धनन्जय बसुमतारीखौनो होननानै जों मिथियो। दा बिनि टाइमाबो जोबनानै थांबाय कमप्लिसननिया। बिथांमोना दाबो बे न'खौ खेवना होनो हायाखै। जों दा बे न'खौ दासिमबो बाहायनो हानाय जायाखै। बिनि अनगायैबो दंबावो जोंहा बर' बाजाराव मोनसे मार्केट कमप्लेक्स। बे मार्केट कमप्लेक्सआबो दासिमबो आबुं महर मोनाखै, बेबो आद्रा जानानै दङ। बिनि अनगायैबो स्टेट डिस्पेन्सारिनि जि वाल बाउन्डारि, बेबो दासिमबो बर' बाजाराव कमप्लिट जायाखै। बेजों लोगोसे जोंनि बर' बाजार प्राइमारिनि सिङाव जेसेबां लामा सामा जौगानांगौमोन, बियो दासिमबो थोजासे जौगानायखौ जों नुनो मोनाखै। BPF सरकारनि 17 बोसोरनि सालायनायाव जि जौगानांगौखौ रायजोफ्रा जौगानाय मोनैनि थाखाय दिनैनि दिनाव गोबां रायजो राजाफ्रा खुद्रिनानै UPPL मोखां जानायखौ जोङो नुनो मोनदों। बिनि उनाव जोंहा मोनसे दंबावो गालापारा LP स्कुल, 347 नं गालापारा LP स्कुल। बिथांमोननोबो सेंसन जाबाय होननानै माखासे BPFनि थिकादारफ्रा थाखानाय स्कुलखौनो सिफाय होनानै गोदान लुनोसै होननानै बिथांमोनहा बाला अन्थाइ गारफैनायनि गेजेराव गोजाम न'खौ सिफायनानै दा गोदान न'खौ दासिमबो लुफुंना होआखै। गामिनि रायजोफ्रासो खस्थ' खालामनायनि गेजेरजों आपातत क्लास खालामनो थाखाय गावसिनि धनजोंनो बिथांमोनहा न'खौ बानायनानै होनाय जाहैबाय, गावसिनि स्कुलनिखौ। बेबायदिनो गोबां करापसननि जोंहा बरबाजार प्राइमारिनि सिङाव BPF हानजानि खामानि मावनायनि करापसन दङ। आरो माखासेखौथ' बुङाबाबो जासै। जायफोर मा होनो जब कार्ड, जाय जब कार्डआ दासिमबो मेम्बार चेयारमेन PCDCनि अफिसावसो थायो, हिताधिकारि माने जब कार्ड बिगोमाफोरनि आखायाव थाया। ओरैनो नुनायाव नामा जुदा, फटकआ जुदा। बे माखासे बे बेंक एकाउन्टफ्राव जोङो नुनो मोनदों गोबां करापसन, जोबनो गैयि करापसन। दा बेबायदिनो गोबां करापसन दङ। दिनैनि थारिखआव जोङो UPPLनि मानिजाथाव आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै UPPL हानजाया जेरैहाय गासिबो जाथिफोरनि सायाव मोनसे फोथायनाय लाबोनो हादों, थिग बेबायदिनो जोंबो सारनि दैदेननायावनो दिनै 17 बोसोर BPFआ मावनो हायै खामानिखौ जोङो रायजोनि जानानै जों खामानि मावनो थाखाय जों दिनै सिगांबोदों। जायनि थाखाय गोबां बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा जोंखौ दिनै मोजां मोननानै जोंजों फैदों। जों बिथांमोननो खोथा होदों जाहाथे UPPLनि गभर्नमेन्टआव जोङो करापसन फ्रि गभर्नमेन्ट खालामनो हायो। जों साफ्रोमबो हारिफोरनि सिगाङाव जों खोथा होदों। मानो होनोब्ला BTR एकर्डनि उनावहाय जाय BTRखौ
मोगथां महर होनांगौबा बिनि सागानगिरिफ्रा दैदेननांगौ बेखौ लानानै जोङो गोबां हारिनि गेजेराव जों सावरायदों बिथांमोनाबो जोंनि सावरायनायखौ हेफाजाब होदों मानो होनोबा बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जाजोबनांगौब्ला जोंनि गिबियावनो एडुकेसननि सायाव खामानि मावनो लानाय एग्रिकालचारनि सायाव खामानि मावनो लानाय आरो बेखार जेंना फोजोबनाय स्किल डेभेलपमेन्टनि सायाव जेरै प्रमद बर' सारा दानिफ्रायनो जेसेबां सावरायनायनि गेजेरजों माखासे प्रग्रामखौ बे सेटिं खालामनानै लाखाजोबदों दा बेफोरखौ लानानै गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्राबो जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो लोब लोब फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों बेखिनिखौनो आं साफ्रोमबो रायजोनि सायाव खावलायबाय जाहाथे फैबाय थानाय समाव इउपिपिएल हानजाखौ ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै जाहाथे जोंनि 18 नं मानास सेरफां समस्तिनि बिजाथि मानिजाथाव मुसे सिराज दैमारिखौ गोबां भटआव देरहाहोयो बिनि थाखाय आं बयबो साफ्रोमबो रायजो राजाखौनो सायाव आर'ज गाबनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो दोनथ'बाय।